Hi friends, welcome to my channel Raju's Knowledge Center. नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे आंनि Raju's Knowledge Center YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबावबाय। लोगोफोर, दिनैनि टपिकआ जागोन हाबाजों मीन्स मेरियेजजों सोमोन्दो थानाय सेन्टेन्सेस जागोन आरो जाय सोदोबफोरखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नागिरदों बैफोर सेन्टेन्सफोरखौ ग्रामार पॉइंट ऑफ भिउजों खम आरो कन्भारसेशनल पॉइंट ऑफ भिउजों बारा गोसो होबानो जाबाय। कन्भारसेशनल पॉइंट ऑफ भिउ मीन्स सरासनस्रा रायज्लायनायफोराव बेफोरबायदि सेन्टेन्सेसफोरखौ माबोरै बाहायनाय जायो। सो लेट्स गेट स्टार्टेड। मा नों हाबा खालामनो नागिरदों? Do you want to get married? आं हाबा खालामनो नागिरदोंमोन। I want to get married. I want to get married. आं नोंखौ हाबा खालामनो सानदों। I want to marry you. हाबा दाखालाम। Don't get married. जेब्लासिम नोंहा 30 बोसोर जाया थेवब्लासिम नों हाबा दाखालाम। Don't get married until you are 30. बिखौ हाबा खालाम। Marry him. बिखौ हाबा दाखालाम। Don't marry him. जों हाबा जानो थांगासिनो। We are going to get married. We are going to get married. आं हाबा खालामनो सानबाय। I decided to get married. नों माब्ला हाबा खालामगोन? When will you get married? आं हाबा माब्लाबाबो खालामा। I will never get married. I will never get married. मा नों आंखौ हाबा खालामगोन ना? Will you marry me? बिहा हाबानि रादाय खाखाबाय। She got engaged. She got engaged. बियो आंनि न'आव फैदोंमोन। He came to my home. मानसिफोरा मा सानो मा बुङो आं बेफोरखौ खाथिर खालामा। I don't care like what people think or say. नों आंखौ फसायो ना फसाया आं बेखौ खाथिर खालामा। I don't care if you like me or not. मा बियो नोंस्रानि न'आव फैदोंमोन नामा? Did he came to your house? बियो आंनि न'आव फैदोंमोन। He came to my house. बियो सोरजों फैदोंमोन? With whom did he come? नङाब्ला नों बिदिबो बुंजायो। Who did he come with? बियो गावनि बिमा बिफाजों लोगोसे आंनि न'आव फैदोंमोन। He came to my house with his parents. आंनि हाबाया फिक्स जाबाय। My marriage is fixed. नङाब्ला नों बिदिबो बुंजायो। My marriage got fixed. हाबानि बाजारखौ माबेयाव खालामगोन? Where will you shop for your wedding?
आंनि हाबायाव नों फैथारनो नांगोन। It's my marriage. You will have to come. हाबानि उनावहाय आंखौ बहा बेरायनो लांगोन? Where will you take me after marriage? आं नोंखौ हाबानि सिगां खनसे लोगो हमनो लुबैदों। I want to meet you once before marriage. I want to meet you once before marriage. हाबायाव बेसेबां खरसा जानाय? How much was spent in marriage? दिनै आंनि हाबा। It's my wedding today. आंनि हाबा जानाया 1 बोसोरानो जाबाय। It's been 1 year to my marriage. आं नोंखौ अरायसम अनबाय थागोन। I will love you forever. आं सानफ्रोमबो हराव नोंखौनो सिमां नुबाय थायो। I dream about you every night. लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? जुदि मोजां मोनोब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम सहैबाय थायो। थेंक्स।